Halo logoफोर माने बेलासिनो फैलायबाय आरोना दा दहायबा भिडिअ खालामनो सम मोनासै फुङाव दा एसे खालामबाय आरोना नै नायलांदो पुरा माने दायो लड जानायदो आरोना नै शाबाश बेटा बहुत बढ़िया ओ चांमाकुरा पुरा मबाइल सायासै ना ओइ आसा नायदो नै माबायदि मबाइल नेदो जोंहा इन्टारेस्टिं माने बेलासिबाय आरोना टाइमा माने आंनि थाखाय लास्टआव माने आङो माने थार्डआव जाना दं आरो सेकेन्डआव थार्डआव थार्ड 3 नम्बराव जाना दं आरोना आङो 3 नम्बराव जाना दं नै माथो प्लानखौ नायदो नै माबायदि जादों बिराद गिदिर प्लान आरो नायो नै दसेनो दसेनो जायो बेफोर नै डेन्जार मेचिन माने डेन्जार आरोना नै बेफोर गासैबो थाव टेंकि गोजा माने बे मेचिनाव आलकाट्रा लगायग्रा गोजा आरोना नै Ini Alcatra buru naik dari mana? Ini buru naik yang drama sebenarnya nih, ini drama. Dari mana? Kari dong kue tengkar. Dia Alcatra dong, Alcatra kau mana? Kue tinggi gitar orang sebenarnya dia. Baca dia ini kamane bahaya sebenarnya. Ada misna mudi dia nih. Tengkar kari nih. Baca time बेलासिबो जाहैबाय लोगोफोर माथो खालामनो मोनाबोलायसिगोन दा ओमफ्राय जोंहा नै चांमाकुराया नेबाय थादों आरोना बेहा आंनि उनाव দাঁড়া ধান কাটিস না এখন জোর মারতে গিয়ে বলছি কি করে ঠিক আছে টাকা दायो माने आं गारियाव फैफिनबाय आरोना लोगोफोर भिडिअखौ बेयावनो दोनथ'बाय नायनो इन्टारेस्टिंबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामना होदो अननानै बाय बाय लोगोफोर दोनथ'बाय होनबा दे